खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो बे खाथिनि बेल आइकनखौ बुथुमनानै होदो जाहाथे गोदान भिडिअआ सिगांग्रो नटिफिकेसन होदो। थांनाय 22 जुलाइ खालाराव बर'नि बिग्रायारि एनएलएफबि हानजाया आसाम सोरखार आरो बिटिसि सोरखारजों सावरायलायनायनि गेजेरजों फिन गिदिंबोफिनो आरो बेखौ लानानै बर'नि गोबां दल संगठनआ बरायदों आरो बिथांमोन बेबादि गोजोन सावरायनायखौ लानानै एक्स-एनडिपि बिथांमोना गोजोननाय फोरमायो। लोगोसे बारग' एनडिपिफोरा खावलायनाय बायदिब्ला बिटिसि सोरखार आरो आसाम सोरखार बिथांमोन दाबिखौ थाबैनो सुस्रांनांगौ होननानै सोरखारखौ खावलायदों। बाक्सानि सिङाव थानाय ओरैबायदि ओनसोल दं दाबो जेराव लामा सामाया जेबो सोलायनायनि लामायाव फैयाखै। दाबो अन्थाइ खावख्राव-खुख्राव, लामाफ्रानो मोजां नङा आरो दालां दलांफ्राबो थिक बारा नङा। बेनि थाखायनो बे लामाफोरखौ बानायनो थाखाय सरकारखौ खावलायदों, नारसिनदों। म्यानमाराव सासे एनडिपि गोमानानै दं आरो बेखौ थाबैनो मोनफिननांगौनि थाखाय सरकारखौ नारसिनदों। बिमा-बिफाया मोननो थाखाय हांखुर जागासिनो दङ।